खुलुमबाय आं थेफा खाख्लारि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ एबा नोंसोर बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैहाय नोंथांमोननो गिदिर मोनसे ब्रेकिं निउस लानानै फैदों। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बबेबा जायगायावहाय गिदिर सुबुं गोमा जागोन होननानै आं मिथिनो मोनदों। दा बे बाथ्राखौ आं स्राहै थारिख जायगाखौ मिथियैखाय दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनिनो सासे मान होजाथाव माइनो गुइनो जोंनि जांग्लाब सार दङ। बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनिनो, बेखायनो आं बिथांनियावहाय बे जानो गोनां UPPL हान्जानि जि गिदिर सुबुंगोमा बेयो बबे जायगायाव जागोन बे खौरांखौ आङो बे जांग्लाब सारनाव आं सोंनो थाखाय दिनै रेडि जाबाय। जांग्लाब सार, नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय। I come from बाक्सा। आं बाक्सानिफ्राय फैदों। थारमाने सारनियाव मोननैसो बाथ्रा प्रश्न खालामनो, माने खोनानो मोनो चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे अल चिरां गाजा गोमजा UPPL हान्जानि गिदिर मोनसे सुबुं गोमा जागोन होननानै आं खोनानो मोनो। दा बियो बबे जायगायाव जागोन आरो माब्ला जागोन आरो बेसेबांसिम मानसि जुथुमनांगौ बेखौ एसे जोंनि रायजो राजाफोरनो बे निउसनि गेजेरजों बे थेफा गयारि निउसनि गेजेरजोंहाय जाहाथे रायजो राजाफोरनो फोरमायो, आं बेखौ सार जांग्लाबनिसिम आं खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। आं बिथांनिसिमबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिबाय एबा हामलायबाय। बिथाङा बे खौरांखौ आंनाव मोगा मोगि हाबाफारि लाफैनो थाखाय एबा सोंफैनो थाखाय आं बिथांखौ हामबाय होनदों। नंगौ, आं मैयाहाय गासै चिराङावनो गासै केन्डिडेटफोरनावहाय आङो खबर लाजोबदों, सोंजोबदों। जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव अल चिरां मोनसे गाजा गोमजा गिदिर सुबुं गोमा जागोन। आं सोंहरजोब्बाय आरो 13 माने 7टा समस्ति दं अल चिरां। बेयाव 7जन केन्डिडेटनाव आं मैया फन खालामजोबदों। दा बिथांमोना आंनो खोन्थाजोबदों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा थानानि सिङाव थानाय हास्लाबारि होननाय मोनसे गामियाव फोथारावहाय बे गिदिर सुबुं गोमाया जागोन आं मिथिहोदों। थारमाने रुनिकाटा बाजारनि एसे खोला फैनानै खंखाइखाय गिदिंनानै आरो एसे खोला, थारमाने रुनिकाटा बाजारनि खोला जेब्ला फैयो अब्ला बेयाव मोनगोन। बे जायगायावहाय जागोन। जुदि सोरबा दादगारिनिफ्राय फैगोन, भुटाननिफ्राय फैगोन, खोला मोखां फैनानै एसे गिदिंनानैहाय मोनगोन। जुदि सोरबाया क'क्राझारनिफ्राय फैगोन आरो गुबुननिफ्राय फैगोन, बिसोरो फैनानै हास्लाबारिजों हाबनानैहाय दावखोनांगौ। दावखोनानै ससे थानानैनो बेयाव मोनगोन। बे जायगाखौ होनो जाहैबाय हास्लाबारि। बे हास्लाबारियावनो जागोन। बेयावहाय गासैबो बुंदों बिजाथिफ्रा 1,20,000 मानसिफ्रा जुथुमनांगौ, फैनांगौ, गासैबो बेवहाय पार्टिसिपेट खालामहैनांगौ, नुजाफैनांगौ। बेनिफ्राय बयबो फैनानैहाय बे मिटिंखौ जाफुंसारहोनांगौ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय हानायमानि गासैबो रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै जि फैबाय थानाय बिसायख'थि, बे बिसायख'थियाव गोख्रों आरो खौसेथिखौ दिन्थिनानै UPPL हान्जानि गोख्रोंथिखौ दिन्थिनो थाखायहाय बे गिदिर सुबुं गोमाखौ लानाय जादों। बेनो जोबथा। बेयावहाय बयबो रायजो राजाफोरखौहाय बाहागो लाहैनो, नुजाहैनो थाखाय बुंनाय जादों। बेखायनो बे नोंथांनि निउसनि गेजेरजोंहाय जि फैनो गोनां 7 थारिखनि UPPL हान्जानि सुबुं गोमा थामहिनबा दानि समबाराव जि जानो गोनां अल चिरां जि UPPL हान्जानि गिदिर सुबुं गोमा दं, बेवहाय नोंथां बयखौबो फैनानै बाहागो लाफैनो आङो नोंथांनि निउसनिजों माने खावलायहरबाय। आरो नोंथाङा आंनाव सोंबाय, नोंथांनिसिमबो आं साबायखर होदों। बेखिनि जोंनि जि चिरां डिस्ट्रिक्टआव जि जानो गोनां जि मेथें सुबुं गोमा, बेखौ आं नोंथांनिसिम फोरमायनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। सारनिसिम हामबाय होनदों सार जांग्लाब, नोंथांनिसिम साबायखर होबाय। नोंथाङा जोंनि गेजेराव, जोंनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोनसे बिबुंथि होलांबाय जि UPPL हान्जानि जानो गोनां जि गिदिर सुबुं गोमा बियो बबेयाव जागोन आरो माब्ला जागोन, खोथानिफ्राय जागोन, बेखौ जोंनि गेजेराव होलांबाय। आरो बेसेबां मानसि थुबुर बेहाय जानांगौ बेखौ आंनि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो दिनै फोरमायनो थाखायहाय सार जांग्लाबनिसिम साबायखर आङो जासिबाय। लोगोफोर, दिनैनि निउसआ एसेनोसै।
नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो गावनि बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्ड दंब्ला दैथायहरदो शेयार खालामनानैहाय आरो चेनेलावहाय नोंथाङा दासो आन्दा गुन्दा जुदि दैग्रोम थांदोंब्ला एबा नुसनदोंब्ला चेनेलखौ टां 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 माने साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै बयनिसिमबो आंनि गोसो इसिंनिफ्राय खुलुमनाय मोजां मोननाय बावहरनानै दिनै भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय।